दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान गोथार जोनोम सान दिनैनि बे गोथार सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनाय जादोंमोन। बै समनि गोख्रों माहारि अनफावरि हारिनि फारसे जायफोरा गोख्रोङै फोथायनाय आरो बर' हारिखौ लानानै बिथांमोननि अनसायनाय बिथांमोननि जि मोनसे बावसोमनाय आरो बे समाव गिबि आफादगिरि महरै बानेश्वर बसुमतारी गाहाय नेहाथारि महरै गणेश्वर नार्जारी बिथांमोननो बिबान होनाय जादोंमोन आरो दिनै जोङो 52थि 57 फाउन्डेसन डेखौ सालबारि कलेजनि बे गेवलां फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंफुंनो थाखाय अलरेडि जोंनि फुंबिलिनि फिरफिला बिरनाय गोजोननि थाखाय फारौ बिरनाय लोगोसे बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि आरो एबसुनि जायफोरा सोरगोआरि रुंसारि बिथांमोनखौ जोङो बिबार बावबाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावबाय आरो प्राय जोङो 4 किल'मिटार जोङो लामा हान्थिनानै जोङो रेलि खालामबाय जे बे ग्ल'रियास मोनसे एबसुनि जि मोनसे जार्नि बर' माहारिखौ सिबिनाय बर' माहारिनि थाखाय बावसोमनाय आरो बेनो दिनैनि बे सानाव मोनसे गोग्गाथाव मोनसे थासारि जोङो मोननो हादों। दिनैनि बे सानाव गासै मुंख्लं आरो एबसुआव हाबा मावलांनानै जायफोरा बावसोमलांबाय बिथांमोननिसिम आङो खुलुमहरदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आं गुबै बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे महासागर बायदि आरो बिनि जि महिमा बे जि हारिखौ लानानै बेनि जि हाबा मावनाय आरो थांखि आरो नोजोर हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जों कमप्रमाइज खालामबोआखै आरो हारिनि थाखायनो दिनै गोबां हाजार हाजार दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि बिथांमोना जिउ आत्मबलिदान होलांबाय 1135 जन बड'लेण्ड आन्दलनाव बिथांमोना शहीद जानो गोनां जाबाय। दा बेखायनो माहारिबादआ जोंनि गोथां मोन्थोर माहारिबादखौ लानानै हारिखौ सिबिनायनि साफा साफा जोङो फायखि हिसाबै हारि दानायनि साफा साफा मावथि हिसाबै दिनै मिरु आफाद जिल्ला आफाद स्टेट कमिटि इउनिभार्सिटि कलेज इउनिट कमिटि डिस्ट्रिक्ट आनसलिक इउनिट प्राय 10,000 एबसुनि मावथि बिबानगिरि जोंनि गोख्रों बिबानगिरि बिथांमोना समायखिरा लाफिनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि फिरफिला आरो दाहाल थुंग्रिनि सिङाव गसंनानै फिन खेबसेबाव समायखिरा लादों बर' हारिखौ गोथां हारि हिसाबै जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय हाबा मावलांनो हाजार बोसोरसिम हाबा मावलांनो आरो लाख लाख बर' फरायसा फरायसुलिया एबसुनि जेनेरेसन हिसाबै हारि दानायनि थाखाय हाबा मावलांनो थाखाय दिनै खेबसे समायखिरा लादों। बर' हारिनि राव आरो बर' हारिनि बर' बिजों लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था बे गासैबो बिथिंखौ जोङो मोजाङै राफोदै थिग खालामनो थाखाय जोङो जेब्लायबो हाबा मावलांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि आदर्शखौ लानानै जोङो जेब्लायबो हारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन आरो बड'लेण्ड आन्दलननि आन्थोर हमनानै बिथा हमनानै बैथा हमनानै जोङो दिनै बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा मोनबाय। बिटिआर गोरोबथानि अखा मावफुंनाया एबसुनि गुबै एजेन्डा आरो बड'फाया जि मोनसे सिमां नुदोंमोन जि आद्रा जानायनि थाखाय जि सिमां आल्टिमेट जि थांखि आबुं रायजो मोननांगौनि जि मोनसे एजेन्डा बेखौ जोङो इसिं आरो बायजोआरि मोननै पलिसिनि गेजेरजों जेब्लायबो जोङो गोथार गोसो लानानै दुलाराय बर' माहारिखौ खौसेयै जोङो मोनफुंनानै एबसुनि बे मोनसे गिदिर एजेन्डा हिसाबै जों हाबा मावलांगोन आरो बेखायनो बर' हारिया एबसुखौ गारनानै मालाबाबो थानो हाया एबसुआ बर' हारिखौ गारनानै मालाबाबो थानो हाया आरो बियो माने थै आरो मेलेमनि मोनसे सोमोन्दो आरो बेखायनो बर' हारि थांना थानांगौनि थाखाय बर' हारिया गासैबो बिथिंजों शक्तिशाली जुजिनांगौनि थाखाय एबसुआ गोख्रों
आरो शक्तिशाली महरै हाबा मावलांगोन आरो एबसुनो गोहो आरो शक्ति होनांगौनि बिबान आरो रेसपन्सिबिलिटिया साफ्रोमबो बर' फिसा बर' आइ आफा रायजो राजानि आरो दिनैनि बे समाव एबसुखौ 65 बोसोरसिम बर' हारिया बेंबोनाय जोथोन लाबोनायनि थाखाय दुलाराय बर' माहारिखौनो आङो खर' गंग्रायै आङो बयनिसिमबो खुलुमनाय आरो साबायखर बावनायखौ आङो जासिहरो गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।